खुलुमबाय बयनिसिमबो दा जोंहा बिसाया चिरां डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एसोसिएशना फैगौ डिसेम्बरनि 5 तारिखआव जोंहा जेरै बोसोरफ्रोमबो खुङो जोङो बे प्रग्रामखौ जोङो लादों एबार प्रग्रामा सान्तिपुराव लानाय जादों 5 डिसेम्बराव ओमफ्राय जोङो सिगां 2019आव खुंनाय जादोंमोन बिनिफ्राय माखासे कभिडनि जाहोनाव जोङो बोसोरनैया गेप थादों 20 बोसोरसे गेप थादों होनजासै आरो 1.5 years दा बेखायनो एबार 2021आव माखासे गाइडलाइन्सखौ मानिनानै प्रट'कलखौ नायनानै जोङो खुंफिननो आखायाव लादों दा बेहाय चिरांनिनो जागोन प्रग्रामा बेहाय गासिबो फुराना गोजाम गोदान गासिबो आर्टिस्टफ्रा फैगोन ओंखायनो आरो आं खावलायो बेहाय जों आर्टिस्टफोरबाल' थांनानै जानाय नङा बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ बेसां हायो जों चिरांनिखौल' इनभाइट खालामा बेसां हायो बिटिसि एबा बिटिआर बेसां डिस्ट्रिक्टनि मानसिफोर दं नोंथांमोना गासिबो फैनो हागोन बयखौबो वेलकाम नोंथांमोना फैबासो प्रग्रामा साक्सेस जायो आरो सापर्टआ पाब्लिक नङाबा जों बायदि आर्टिस्टफ्रा जेबो भेलु गैया होनजायो बेनिखायनो जोंनि प्रग्रामखौ साक्सेस खालामनो थाखाय आङो रायजो राजाफोरखौ गाजा गोमजायै फैनानै हेफाजाब होफैनो आङो खावलायदों दा बेजों लोगोसे जोंहा गेदेर आलासिफोरबो फैगोन बेनिफ्राय जोङो फुराना आर्टिस्ट गोदान गासिबो सिंगारनिफ्राय लानानै मिउजिशियानसिम फैजोबगोन जों बिसोरनिफ्राय सोलोंनो मोनगोन माखासे अनेक खोथा दं जोंहा माबायदि जौगालांनांगौ जोंनि आर्टिस्टआ जोङो दा मा सिटुवेसनाव दं आरो जोङो फिउचारखौ जों माबायदि खालामलांगोन जों बेखौ गासिबो फारियै मोनथिलांनांगोन बिनि थाखाय जोङो ज' जानांगोन जयैनो प्रग्रामखौ साक्सेस खालामनांगौ आं बेखौ आसा खालामो आरो